लोगोफोर, खैफोदआथ' बयनिबो जिउआव फैखायो। मानसियानो जाया मानो, जुनारानो जाया मानो, मानसियाथ' खोन्थाना लानो हायो गावनि दुखु एबा खैफोदखौ। नाथाय जुनारफोरा बोरैहाय खोन्थानो गावनि खैफोद एबा खस्थ'खौ? मानोना बिसोर रायलायनो रोङा आरो सुबुंफोरा बुजि मोना। थिग बिदिनो जुनारफोरा खैफोदाव गोग्लैनाय टप 5 एमाजिं भिडिअस लानानै फैदों। बे भिडिअआ राजस्थाननि, जेराव मासे मोसानि खर'आ गंसे जिदौआव हाबनानै थादोंमोन, जायनि जाहोनाव मोसाया गावनि खर'खौ बख'बायनो नाजादोंमोन। खाथि खालानि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला जिदौआव दै नुनायलाय लोंनो नाजानायाव बिदि जादों जाहैबाय। बेनि उनाव खाथि खालानि मानसिफोरा एनिमेल रेस्किउ टीमखौ कल खालामना खोन्थाहरनायसै आरो बिसोरो फैना मोसाखौ ट्रेंकुलाइजार खालामना बख'ना होनायसै। बे हाथिखौ सोरबा हाग्रानि फलाना गुलि गावना थाङो आरो बे गुलिया हाथिनि खर'आव हाबनाय थायो। बे हाथिखौ हाग्रानि फरेस्टारफोरा नुनो मोननानै थाबैनो हाथिखौ निसा होनानै जुनारनि डक्टर लिंहरनानै हाथिनि खर'निफ्राय गलिखौ बख'यो। बे भिडिअखौ नायनानै सानदों जानांगौ नोंथांमोना, बे जिबौआ सोरनिबा न'आव फैना डिस्टार्ब खालामफैदों। नाथाय फोथायदि बे जिबौआ मानसिफोरखौ अरनो थाखाय फैयाखै, मानसिनाव मदद नागिरनानैसो फैदों। बिनि जाहोनानो जाहैबाय फोथाराव हाग्रायाव दै रानजोब्बाय, जायनि जाहोनाव बे जिबौआ मानसिफोर थानाय जायगायाव फैनो गोनां जादों। गिबियावथ' गिनानै सुबुंफोरा रेस्किउ टीमखौ लिंहरो। जेब्ला जिबौखौ हमनो नाजायो, अब्ला जिबौआ बिसोरखौ जेबो रिएक्ट एटाक खालामालासे दै दोननाय गामलाथिं गालि खारलाङो। अब्ला थाबैनो बुजिनो हायोदि जिबौआ दै गांना फैदों। अब्ला बिसोरो थाबैनो बथलजों दै लोंहोयो। बेयाव नुनो मोनोदि जिबौआ बेसे आरामै दै लोंगासिनो। दैयाव थानाय गिख्रंथाव थिमिनाया जेब्ला मदद नागिरनानै ना हमग्रा मानसिफोरनि खाथियाव नुजाफैयो, अब्ला मानसिफोरा खम्फिजोबो। जेब्ला ना हमग्राफोरा थिमिनानि मोदोमाव जे हेबजोबना थानायखौ नुयो, अब्ला ना हमग्राफोरा गोबाव खालामालासे बिनि मोदोमाव हेबजोबनाय जेखौ हास'ना होजोबना रेहाय खालामो आरो नायाबो गियालासे जेखौ हास'जाबाय थादोंमोन। जेब्ला जुनारफोरनि बागै बुंबाय, जेब्ला दुस्थु सैमानि बागै सावरायालासिनो बोरैहाय थानो हानो? जेरै बेखौ नायदो नोंथांमोना माबायदि गावनि खर'खौ गेटआव सुब्रबना लाखो। थेवबो दुस्थु सैमानि लानजाय जांख्रिनाया खारबावाखै। खाथियाव थानाय सुबुंफोरा सैमानि खर'खौ बख'बायनो नाजादोंमोन, नाथाय हायासै। बेनि उनाव रेस्किउ टीमखौ लिंहरो, बेनि उनावसो बख'नो हानायसै।